खुलुमबाय बिटिसिनि जोंनि आबै आबौ, जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, जोंनि आदै मादैमोनखौ मागो दमासिनि गिबियावनो आं गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसयुनिफ्राय बयखौबो मागो दमासिनि गोथार गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा 17 जानुवारियाव दिनै जोंहा बिएसयुआ फाउन्डेसन डे फालिदों। जोंहा 2014आव जोंनि बिएसयुआ जन्म जादोंमोन। ओंखायनो जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो डिस्ट्रिक्ट फाउन्डेसन डे बेखौ फालिनाय जाबाय। जोंहा गिदिरथार मोनसे प्रग्राम लानांगौ दंमोन, खिन्थु जोंहा दिनै मोनसे बागुरुम्बा, जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिरथार बागुरुम्बा दोहौ मोनसे प्रग्राम दङ बे हुरुजाय स्टेडियामाव। बावहाय जोंनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि साराबो नुजाफैगोन आरो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार बा जोंनि हाग्रामा सार, बिटिसिनि चिफ, बिटिसिनि हाग्रामा सार बेबो बिथाङाबो नुजाहैगोन। ओंखायनो जोङो बेखौ मोजाङै गिदिरथार फालिनो हायाखैबाबो जों दिनैनि दिनाव डिस्ट्रिक्ट बेखौ फालिनाय जाबाय। फ्लेग हस्टिं खालामनानै जोङो फालिनाय जाबाय। जों आगु आरो फैबाय थानाय समाव नेक्स्ट बोसोराव जों बेखौ गाजा गोमजायै फालिगोन। जोङो बेखौनो होननो थाङो दे जोंनि बिएसयुआ 2014आव 17 जानुवारियाव जन्म जादोंमोन। बेहाय जों अखल बर'ल' नङा, गासिबो जाथि जनगस्थिनि बयखौबो लाफानानै जों मोनसे बिएसयु दानाय जादों, जाहाथे जोंनि अखल बर' नङा, बिटिसिआव गासिबो हारि, जाथि, धर्म बयखौबो लाफानानै मोनसे स्टुडेन्ट इउनियन दानाय जादों। जों बेखौ लानानै जोङो आवगायलांबाय थागोन, जों खामानि मावलांबाय थागोन। जोंनि सात्र'फोरनि थाखाय, जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय समस्या जायोबा जों अलवेज जों गसंफागोन। बेखौनो आं बुंनानै बेहायनो दिनै फोजोबबाय। बिएसइउ हिसाबै नोंथांमोना मा बुंनो सानो? बागुरुम्बाखौ लानानै आं बेखौनो बुंनो सानो दे बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिरथार सिनायथि जों मोनगोन। जोंनि अखल भारतआवल' नङा, जों बेखौ इन्टारनेसनेल लेभेलावबो जों सिनायथि मोनगोन, जों गनायथि मोनगोन। मानो होनबा बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। बेहाय आङो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ आं गाहाम हामलायनाय बावहरो। मानो होनबा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेबायदि जोङो मोनसे खाबु मोननो थांगासिनो दं। बर' हारिया सिगाङाव एसामिसाबो जानानै थांबाय आरो बिनि उनाव माबाफ्रा सावथालि ना सानथालिफ्राबो जानानै थांबाय। दा जोंनि बर' हारिया 10,000 प्लास, 10,000नि बारा दिनै मोसानो थांगासिनो दङ। जोंना प्रग्रामा 6थायावनो। दा आं बयखौबो खावलायो, बिथांमोना दा 6था जानाय लोगो लोगो मबाइलाव बयबो लाइभ नुनो मोनगोन। आं बिथांमोनखौ बयखौबो नायनानै गोजोननाय लायो आरो जोंनि बे बागुरुम्बा दोहौखौ सापर्ट खालामो। आं बेखौनो हामलायनाय जासिहरबाय।